lwgwpwr, good morning. Nay जोङो दा लwmjadwngनि फार्मासियाव सिमेन्ट सापरियावहाय आब' जनालिनि फिसाला लोमजादों आरोना बेखौनो जों लाबोदो दा बिराद लोमजादों गथ'आ गुदुंथार खर' सादों खोमा ओमफ्राय बेखौनो जों लाबोदो आरोना फार्मासियाव देखायनो आब' जनालिनि फिसालाया लोमजादों गाइस बिराद गोसा लोमजादों ओमफ्राय जों दा फार्मासियाव लाबोदो आरोना नैबे गुमैनि फार्मासियाव लाबोदों सिमेन्ट सापरि लwmjadwng डक्टरनाव लाबोदों दावरावथार गारियाबो बाबु आइदि होनदोंना सना सना नोंसोरलाय लाय सना आइदि होनदों सना आइदि होनदों सना जेरिक जेरिक आइदि होनदों गथ'खौ जि गुदुंखानो माथायानो आयु आइदि होनजोबदों जि गुदुंखानो आइदि होनदों सना गथ'आनो नै रायलायाखैबो बेस्रा खोमसिसो नुदों एसे सना जेरिक आइदि होनदों नोंखौ सना आइदि होनदों एकदम सुख गैखाया इयो देहायानो नायथाराखै पाकारथिंबो थायो नङाबा मालाय टफि होनदों आरोना आदा बाजोना टफि होनदों इखौ मालाय जुमाय सरग्रासो नैबे सारा टफि ओइ टफिखौ सोर गानो होनना सोंदों गाइस टफिखौ सोर गानो बेखौसो नाङो दा बे मिसिंजों मालाय माबा जुमाय गोसोम सरग्रासो नोंसोरखौ सरफेराना इदियाव ए मिथिखादो खोमा बायदि मोनदां इखौ जेरिक गोथाव जेरिक ए मुलि दौनो नागिरनाय जाथाराखै ना सना लोक्षि गोदैसो गोदैसो गोदै मुलि जानानै हामबायना सना बिजि गंनै होदो जि गाबगाबाय गथ'आ बेसेरा नै इयो एक्ट्रिसनि बिमा लाबाय माइदांनि नैबे आब'आ आरोना ओमफ्राय नै एक्ट्रिस माइदाङा सानैबो रिहार्सेल खालामगासिनो दङ दायो सुट दङ बिसना गाइस बिमायाबो नै बिमायाबो लावगं गं नै बाबुआ ओमफ्राय नों मा बासोखौ मोनथाम मोनब्रै बेसरा जलथिं जलथांनो इयाव मा दं ए माबा माबि दं नै आयौ सोरायलाय सौदुलायसिगौमोन नै माबाया मावसिं ना मा होनोमोनलाय सोमावसिं बावबाय थायो नामखौ इनि नामखौ बावबाय थायो खान्थाल गोमोन रायजो गाइस रायजो कल मस नै आयं मोनसे जाखांबाय सना नोङो दांलानो हादै मोजां हादै वाव वाव जि मोजां खानाय नायलाय सोर सोर जानो फैदो रायजोफोर उन्दैनिफ्राय बहुद जाबोबाय आं दय फुङाव एसे थाजामोन जादो सोल जाफै फै जाफै दाबो खाना जानो हागोन नोंसोरो आंबो जाना नायनोसै बाथोन जानांगौलै आबै बेदरखौ गोदोथार बारा दामनि